दिनैसो लोगो मोनदों सारखौ दिनैसो लोगो मोनदों Central Committee. Lagi siap nang lagi. Dah. Lihat. Bikin ada foto lah deh. Bro, last talk. Koi lau, golden lang. Motorcycle club. Sino Nazari secretary. Biri थादों नोंसोर जमा ना Golden Logos-nya फैजोबदो Golden Logos-nya Dialah Fै खाथियाव फै खायसे माबाबो जिरायनो हागोन गाहायाव सारा दिनै दंफां गायनो नागिरदों दिनैहाय बावहाय दंफां गायलांनो सार फायसा आं दंफां गायनायजों नोंथाङा बागानाव फैदों दिनै मेगननि बिफां होनो बेखौ सार मेगननि दाखालि ओइयाव गायहैबाय जों ओरैलाय खाथियाव गोथौ जावबावनांगौ जासिगोन गोथौसो जाद्रायबाय एसे हासो होबावनांगौ Dia udah pakai dia. Sanang itu dia buat besar. Masih tunggu ini ya? Kamu jom, mau kita sana? Di mana? Tadi. Tadi apa dia mesti satu sama itu. Itu dia. Konten betul tu. Kasar अखा हाबाय नै ओरै माखासे दं दंफां सिं गारि दोननाय सिं बावहायबो आरो ओरैहाय खामसालियावबो दंबावो सारमोना सिङाव रायलायगासिनो दं ओरैथ' बा
Arnold बरमायावबो लोगो हमलायदों रन्जन दैमारि सारखौ एसे आयु गारि स्पिड होबोथारदों लोगो हाबदों माथो बरमायाव आबैनि एसे बरमायावबो लिडारफोरखौ लोगो लादों न' मोनफैबाय जोङो नैबावहाय मानसिफोरबो नेना दंफैयो सारखौ लोगो लानो थाखाय जों गारिखौ बाहेराव दोननायसै ओमफ्राय नै सारनि न' मोनफैबाय बिदाय लानानै थांनोसै जों सारखौ बिदाय लानानै थांनोसै सारनि न'आव हाबहैनोसै दान्दिसे ओमफ्राय थांनायसै जोंबो खोमसिबो जाबायना बिजनि बलामगुरिनिफ्राय सफैद्लाजोब्बाय नै गहपुर बबेनिमोन गलाघाटनिफ्राय फैदों लोगो लानो सारखौ बिसोर गासिबो आफादनिनो गोजा फ्रायानो